जोंनि गेजेराव खौसेथिखौ लुबैयैया दिनै मैया दाखालि आरोबाव मोनसे आलादा ग्रुप सोखावनानै दाहैलायबाय। बे जोंनि थाखाय आरो देरसिन दुखुनांथाव बाथ्रा जाहैदों। दिनै संकसनिफ्राय सदियासिम जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ, बिथांमोनखौ लिंथुमनानै बर'फोरनि जेसेबां गौथुमफोर दङ, पलिटिकेल, नन पलिटिकेल, गासैखौबो लिडार मावथि गासैखौबो लेंहरजोबनानै जों बर' रायजो राजानिसिम मोनसे खमा बिनायनि मोनसे गेदेर जथुमा लानाय जादोंमोन। नाथाय बै समावहायनो सासे दैदेनगिरिया बेरेखा बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेबायदि जानायनि साननैनि उनावनो डिआर नाब्लाया जेलाव हाबहैफिननो गोनां जाहैबाय। बे रावबो नङा, आथिखालनि बिटिआरनि डेपुटि चिफ बिथांनि खुगानिफ्राय बे रावा ओंखारनाय। दिनै जोङो थारैनो जोबोद गोजोनदों आरो आंल' नङा, हयथ' जों दिनै एनडिपिनि न'खरनि एखे फोलेरनि, एनडिपि न'खरनिनो जों फोलेरसे, जों मावथि लोगो नोंथांमोनजों लोगोसे जायफोर न'खर भिक्टिमाइज एबा जायफोर न'खरा गावनि फिसा, गावनि फिसाय, गावनि बिदा फंबाय गोमाजालांबाय, बे न'खरनि गार्जेन हिसाबै लोगोसेहै ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन, जों गासैबो आलासि बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे जों दिनै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ आरो आंबो बावहरफादों। एनडिपिनि मावथि नोंथांमोननिसिम गोरबोनि अननायखौ आरो जासिहरबावबाय। गोलाव जाबाय, गोबाव जाबाय, गोसोफ्रा बायग्लिबाय। जोंहा दहाय आबौ अनजालि मोनसे खोथा बुंदों, एनडिपिआ डिसबेन्ड जादोंब्लाबो, मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंब्लाबो, नाथाय जोंहा दिनै मावनो गोनां गोबां खामानि दं। जोंनि खामानिया अकल rehabilitation, ex gratia, case withdrawal, दिनै बेखौल' मावनांगौनि नङा। बिनि अनगायै बर' माहारिनि राव, हारिमु, राजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा फोसाबनायजों लोगोसे बेखौ जौगाखां होलांनायाव, जेराव जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानानै गालांगोन होननानै एनडिपिनि थांखि बिथांखियाव लिरखाना दङ, बे हिसाबै जोंहा गोबां जोंहा मावनो गोनां दङ। नंगौ, जों फैगौ समाव बिथांमोननिफ्राय आरो जों सुबुरुन लानानै जों दिनैहाय जों आरो मावलांनो जों जांगि खालामगोन। जेखियानो जाया मानो, मावथि लोगो नोंथांमोन, इउनाइटेड फराम अफ एनडिपि, बे इउनाइटेड सोदोबा एनडिपिनि थाखाय जोबोद मिनिंफुल। बे इउनाइटेड सोदोबखौ दिनै बेखौ लानानै मोनसे आफादखौ दानाय जाबाय। आफादा जोबखांनायनि उनावहाय, नाथाय बेखौ दानाया जोबोद मिनिंफुल। ओरैनो जेनेरेलि जों इउनाइटेड होनोब्ला सरासनस्रायै जों बेखौ बारा हयथ' जों सानहराबो जानो हागौ, नाथाय एनडिपिनि बेलायावहाय इउनाइटेड सोदोबा जोबोद मिनिंफुल। इउनाइटेड होननानै बुङोब्ला जों फारियै जों मिथियो, टु जइन इनटु वान, ज' ज' जइन जालायनानै जों मोनसे महर लाहैनाय, नङा होमबा? नोंगौ, थांनाय समाव जेब्ला एग्रिमेन्ट जादोंमोन, बिनि सिगां एनडिपिआ मोनब्रै बाहागोआव गावस्रादोंमोन। मा मा जाहोनाव गावस्रादों, आं बेखौ बरनायनो थांला, आं गुवारै बुंनो थांला। नाथाय आफ्टार एग्रिमेन्ट, आफ्टार सुक्ति खालामनायनि उनावहाय जों दिनैहाय मोनसे महराव जों फैनो हादों। इउनाइटेडलि मोनब्रैबो हान्जाया खौसे जानानै जों फैनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद स्ट्रं, बिराद स्ट्रं मोनसे फर्स बेयो। नोंगौ, जेब्ला जों सुक्ति जानानै दिल्लीनिफ्राय फैबायमोन, बै समावनो बे बाथ्राखौ डिआर नाब्ला सारा सिन्था खालामखादों आरो सिन्था खालामनानै आं बिथांजों लोगोसे थाफादों। थाफानानै जों हर सान साननानै जों मावदोंमोन। जोङो मोनब्रै ग्रुपखौ मोनसेयाव इउनिफाइ जों खालामनो हानाय नङा, टु मेक इनटु वान, जों मोनसे बानायनो हानाय नंलिया। बेखौ जों मोनब्रैयावनो दोननांगोन। गतिके बेखौ जों इउनाइटेड जों माबोरै लाबोनो हागोन, बे पलिसिफोरखौ लालायनानै गोबां सावरायनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै मोनब्रैबो ग्रुपखौ लानानै जोङो खननै खनथामसो रायज्लायनाय जादोंमोन। हयथ' जोंहा बिथांमोनाबो दंमोन। रायलायै रायलायै जों मोनसे फरजायाव फैनो हाबायमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, जेब्ला जोङो बेखौ बिथा खालामनानै गिदिर मोनसे अदालगुरियाव प्रग्राम लानो नागिरदोंमोन, बे समावनो डिआर नाब्ला सारखौ फिन आरोबाव जेलाव सोनानै दोनहैफिनदों। नाथाय बै समावहाय आं दिनै बुंगोन, जोंनि लिडार सासेया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। अदालगुरि कापुरपारायाव जेब्ला बे प्रग्रामखौ बानायदों, दिनै संकसनिफ्राय सदियासिम जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ, बिथांमोनखौ लिंथुमनानै बर'फोरनि जेसेबां गौथुमफोर दङ, पलिटिकेल, नन पलिटिकेल, गासैखौबो लिडार, मावथि गासैखौबो लेंहरजोबनानै जों बर' रायजो राजानिसिम मोनसे खमा बिनायनि मोनसे गेदेर जथुमा लानाय जादोंमोन। खमा बिनो गोनांनि मोनसे खारनानो जाहैबाय, जों खौसेयै बेखौ जाबाय, जों जि थांखि लानानै बर' रायजो राजानो जों होफैनो हायासै, जों खमा बियो। नाथाय जि बुस्थुखौ जों लाना फैबाय, बेखौ जोङो जहैनो ज' जानानै जों बर' हारिनि थाखाय, इयुननि थाखाय जों मोजां खामानि मावलांनोसै, बेबायदि बर' रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लागोन होननानै बे थांखि लानानै आवगायनाय जादोंमोन। नाथाय बै समावहायनो सासे दैदेनगिरिया बेरेखा बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन। आं दिनै बुंगोन, आंनि खोमायाव बे बुंदों, "आं बे प्रग्रामाव आं थाया। जेब्ला बे प्रग्रामा जागोन, अब्ला आं लोमजाफ्लानानैबाबो न'आव थागोन आं।" बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आं दिनै गोसोआवबो गाबखांनाय थायो बे बाथ्राखौ खोनासंनानै। नाथाय बेबायदि जानायनि साननैनि उनावनो डि आर नाब्लाया जेलाव हाबहैफिननो गोनां जाहैबाय। बियो रावबो नङा, आथिखालनि बिटिआरनि डिपुटि चिफ। बिथांनि खुगानिफ्राय बे रावा ओंखारनाय, बेखौ नङा होनना बुंनो हाया। दिनै बेबायदि, बेनिखायनो इउनाइटेडआ सिगाङावनो जानांगौमोन। नाथाय अब्लाबो जेबो नंला, उन ससेयाव जाफैबाय। दिनै मोनसे समाव बे इउनिटिखौ जोंनि गेजेराव खौसेथिखौ लुबैयैया दिनै मैया दाख्लै आरोबाव मोनसे आलादा ग्रुप सोखावनानै दाहैलायबाय। बे जोंनि थाखाय आरो देरसिन दुखुनांथाव बाथ्रा जाहैदों। आब' अनजालिया मोनसे बाथ्रा दिनै बुंलांदों। दिनै जोंहा गोबां मावनो गोनां दङ। एनडिपिनि मावथिफोरजों लोगोसे, दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाखौ दिनै बिबान दं। जोंहा जोबोद मावनांगौ दं। पलिटिकेलनि लाइनजों, पलिटिक्सजोंल' जों हारिखौ, मोनसे हारिखौ जों फोथांना लाखिजोबनो हाया। थिग আছে, दिनै बेखौ जुदि जों दिनै बिथांनि बुंनाय रावजों जुदि जों आवगायनो थाङोब्ला, आवगायबाय थांनाय समावनो जोंनि गेजेराव खौसे जानानै बोसोरनै सिगांनो दाखानाय मोनसे बे इउनाइटेड फरामखौहाय दिनै दाख्लै 15 अक्ट'बराव आरोबाव सोखावनानै आलादा मोनसे ग्रुप बोखावनानै दाहैलायबाय। आं जोबोद दुखु मोनदों, जोबोद दुखु मोनदों आं बे नुनानै। सासे मानसिया क'क्राझार साइडनिफ्राय आंजों रायज्लायहरदोंमोन। आं फनाव बुंहरदों, बिराद मोजां मोजां बाथ्रा बुंहरबाय, बिदि बिदि दाबाय, बिदि बिदि दाबाय, माबाय बायदि। लास्टआव आं बुंहरदोंमोन, आं खिन्थु आं सान्थि गैया, आं सेटिसफाइड नङा बेबायदि सोखावनायखौ। बेसेबां सोखाव जाबावनो जोंलाय? गावखाबाय आगोलावबो, आरो उनावबो दिनैहाय दिनै सोखाव जाबाय। जों दिनै फुथुला खालामजागासिनो दङ। 34 इयार्स नांनायनि मिनिङा बबाव थाखो? जोंनि थाखाय गैयाब्लाबो 3,000नि खाथियाव दिनै जिउ बावनो गोनां जाहैदों। एनडिपिनि सोद्रोमाजों लोगोसे जोंनि रायजो राजा, आइ आफा, जायफ्रा जोंखौ सहाय मदद होबोदोंमोन, दिनै बिथांमोनाबो जिउआबो दिनै एनडिपिनि सोमावसारनायाव मा होनो रुंसारि जानो गोनां जाहैदों। गैयाब्लाबो 3,000 खमाव, 3,000नि खमाव जाया एनडिपिनि थांनाय 34 इयार्स दावहायाव जिउ गोमानांनाया। अब्ला सिन्था खालामदो, जों दिनै गाव गावनि बेक्ति गेइननि थाखाय, मोनसे पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय जों दिनैहाय मा होनो बे इउनाइटेड फरामखौ हयथ' दायाखै। नंगौ, आं बे आफादाव सिगांनिफ्राय आं गैयाब्लाबो, नाथाय बाहेरायाव थानानै आङो स्टाडि खालामबाय थादों आरो अबजार्भ खालामबाय थादों आरो आं मरेलि आं सापर्ट होबाय थादों। प्रेक्टिकेल आं गैयाब्लाबो आं बेखौ जोबोद मोजां मोनदों। नाथाय बे समावहाय आरोबाव जोंनि दैदेनगिरियानो, जाय दैदेनगिरिया मोनसे समावहाय अदालगुरि केम्पआव जेब्ला मिटिं दङ, बेहाय आंबो एटेन्ड जादोंमोन, बिथाङा बुंदोंमोन, दिनैनिफ्राय एनडिपिआ गैला। बे आइजिपिबो दङ। बे समाव मोनसे मिटिं जादोंमोन, चिफ प्रमद बर'आबो दं। जोबोद दुखु मोनबोदों जोंनि सेंग्राफ्रा, जोबोद माबारि माबा जादों। दिनैनिफ्राय एनडिपिआ गैला, एनडिपि होननायानो गैलानो बुस्थुआनो। दिनै बेबायदि एनडिपि होननाय गैयैया मैया दाख्लै 15 अक्ट'बराव, 15, 15 अक्ट'बराव मानो मा होनदों एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन मानो दाबावनो गोनां जाबावखो, नङा होमबा? एनडिपियानो जुदि गैलाबा, एनडिपिखौ नाङाब्ला। बेनिखायनो जाय मानसिया आंनाव बुंहरदोंमोन, आं बेखौ बे जास्ट पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय दानायसो, जेबो इसु गैया बियो, आं बेखौ बे बाथ्राखौ बुंहरदों। नाथाय फारसेथिं जोंनि अबस्थाया मा जाना दं, नोंथांमोना सिन्था खालामा खालामाखै? दिनै सान्थि सुक्तिनि उनावबो माखासे दिनै दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि मावथि लोगोफ्रा दिनै जेलाव हाबनानै दङ। जोंनि एक्स ग्रेसिया मोननाय, रिहेबिलिटेसन मोननाया आलादा बुस्थु, जोंनि केस उइद्रल जानाय जायो आलादा बुस्थु। नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा दाबो फाउन्डारा जेलावदि हाबना दङ, बे बाथ्राखौ दिनै सानगोना सानाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा? दिनै आं बे बाथ्राखौ बुंहरनाय जादों। जोंहा मावनो गोनां बहुद दङ, नाथाय इलेकसनजों जास्ट इलेकसननि थाखायल' दा बानायनाय, जुदि जों बानायनानै फुथुला बायदि मोसाहोबाय थानांगौबा जोंनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया ओरैनो दैयावनो थांगोन। आं बे बाथ्राखौ बुंहरदों। दिनैहाय जों दिनै रायखांनांगोन, सिसफायारा जेब्ला 2005, 2005 25 एप्रिल मेनिफ्राय जों जागायजेनबाय, बिनि उनाव जों गुवारै सावरायदोंमोन। बे समाव अब'से एनडिएफबि प्रग्रेसिभआल सिसफायार खालामदोंमोन, आरडि ग्रुप, एस ग्रुपआ सिसफायार खालामाखैमोन। दा बे समाव जों ज' ज' थानानै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायदोंमोन। माबायाव थाखोमा थाखोमाहै दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि बिदि रायज्लायनायखौ जेबो मदद होआखैमोन। नाथाय जों मोनसे समाव लास्टआव मोनसे लामाखौ जों लानो गोनां जाहैदोंमोन। दा बै समनि जिथु आन्दलनखौ दैदेननाय एबसुनि प्रेसिडेन्ट, जायखौ दानि बिटिआरनि चिफ, आंनियावनो हरसे थादों, ओंखाम जादों। जों मोनसे पलिसि लादों, बर' फरायसा आफादखौ जोङो ओरै सोनाबाथ' जोङो बिबान सोलायहोनो हाया। जों मोनसे पलिसि खालामनानै बिथांखौनो प्रेसिडेन्टसिम थांनो थाखाय जों सनितपुरथिं जों बोनानै लांदोंमोन। बिथांमोननि जिथु मिडटार्म, जिथु माबा, जिथु प्रग्राम, माबा जिथु कनफारेन्स, बेखौ आरो बिनिफ्राय लांनानै बेखौ खायदा कौसलै जों प्रेसिडेन्ट बहायदों, जायनि कारनावहाय जोङो एनडिपिआ थोंजोङै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसजों आन्दलन खालामलांनो सोमावसारनो हायिलाय जों एबसुनि थ्रुयैनो सोमावसारनानै जोंनि थांखिखौ जाफुंसार होनाय बे थांखि नोजोरजों जों थांदोंमोन। बै समाव जों बुंजानो गोनां जादों अनेक बै फरायसाफोरनि लिडारफोरनि खुगानि खुगाजों, एनडिपिनि मानसिफ्रालाय जाम्बासो, जेबोआनो रोङा। नंगौ, बे बाथ्राया जों बुंजानो गोनां जादों आरो नंगौबो बाथ्राया। जोंबो दिनै मोनसे समाव बुंदोंमोन, जेब्ला हाग्रायावहाय जों जेब्ला थानानै जों थायोमोन, हाग्राया केम्प खालामनानै, बै समाव जोंबो रायखाङोमोन, गोरों गोरों मानसि नांगौमोन आफादखौ दैदेननो थाखाय। नाथाय बै समावहाय गोरों गोरों मानसिफ्रा रावबो आवगाया, फासयबोनाय गोजासोमोन। दानि डेपुटिसो गबिन्द बसुमतारी मोननि खुगानिफ्राय बुङोमोन, जोंनो गोरों मानसि नाङा, गोरों मानसिया हारि सिबिनां, हारि दिनै बेफोरबायदि लामाजों हारि सिबिनायखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनानै लानो हाया। जों रोङै रोङैफ्रानो हारिनि थाखाय जों मावलांगोन। दिनै बे बाथ्राखौ, नाथाय आं डिआर नाब्ला सारनि खोथाखौ आं दाबो गोसोआव दङ। जेब्ला जों सुक्ति खालामखानानै फैयो, अब्ला बिथाङा बुंदोंमोन, बै जिथु जोङो गेदेर मोनसे पाब्लिक प्रग्राम लानाय समावहाय बिथाङा बुंदोंमोन, जोङो जि मावबोबाय, जिखौ लानानै जों सुक्ति होबाय, बेखिनिखौनो जोङो जाहाथे मोजां सालायलांनो थाखाय जोङो जिहेथु सुक्तिया एनडिपिजोंनो जानाय, बे एनडिपिजोंनो पिस एग्रिमेन्ट जादों जिहेथु, गतिके जोङो रोंबाबो रोङाबाबो 50%आ जोंनिनो केन्डिडेट जानांगोन। बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन बै समावहाय। बाखि 50%आ बे गुबुन पार्टिफ्रा माबायदि रानना लालायो आरो बेबायदिनो ज' ज' मावलांलायनोसै, बेबायदि खोथाखौ बिथाङा बुंबोबाय थादोंमोन। नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरि, बै समनि एबसुनि जोंखौ जाम्बा जाम्बा होनग्राफ्रा दिनैहाय बेखौ एक्सेप्ट खालामना लानो हायासै। दा बै जाम्बा जाम्बा होनग्रा लिडारफ्रा दिनैहाय जाम्बा जाम्बाफोरा नांसोमना फैनाय सुक्तिनि थैनि हासाराव बा दिनै बेगरनि हासाराव दिनै बिथांमोनहा सोरबा एमएलए जादों, सोरबा एमपि जादों, सोरबा इएम जादों, सोरबा एमसिएलए जागासिनो दं, सोरबाया चिफ जादों, नङा होमबा? सोरनि थैनि हासाराव बिथांमोना जानो मोनदों? दिनै जोंखौ फुथुला खालामगासिनो दङ। गाबखाङो, दुखु मोनो, मेगन मोदै गयो। आं बिराद गाबो मालाबा मालाबा रायज्लायनानै आरो बुहुत खोथाफोरखौ कलिग्सफोरजों रायज्लायनानै, जों मा पर्जायाव दङ, जों मा पर्जायाव सफैनो हाखो? दिनै आरोबाव जोंखौ दिनै सोखावबाय। 15 अक्ट'बराव, 15 अक्ट'बराव जिथु दादों आफाद, एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि ना एस'सियेसन ससाइटि, दिनै बेबोथ' सोरबा खर'नि बे पलिसि जानो हागौ, सोरबा सासे खर'नि पलिसि जागोन बियो, जायनि उनाव बोखावना लांबाय, आरोबाव खावसे गलायबाय। दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायगोनसै बेबायदि जुदि सोखाव जाबाय थायोबा? दिनै इउनाइटेडआ जेसेबांखिनि फोथायजानांगौ, बेसेबां जों फोथायजानाय नंलिया। दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयाराबो जेसेबां फोथायजागोन, बेसेबां फोथायजानाय नंलिया। गावसिनि गेजेरावनो गावस्रा गावसो फोथायलायनाय गैया। हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया दिनै पलिटिक्सजोंनो खिथु खिथु खारफालांबाय। दिनै बुंजानो गोनां जाहैगोन, इलेक्सनावसो दिनैहाय बेस्थ' जाना थाबाय। ঠিক আছে, पलिटिकेल बेकिंखौ नांगौ जोंनो, नाङाखौ आं बुङा। एनि पलिटिकेल पार्टि, सोरबा बिपिएफआनो जा, सोरबा इउपिपिएलानो जा, बा सोरबा बिजेपियानो जा, कंग्रेसआनो जा, जायहा जोंनि हायाव सासन खालामफैगोन, जि सक्तिया फैगोन, बेखौनो जों बेकिं खालामना लानांगोन। नाथाय सिङाव हाबनानै नङा, सायाव थानानै। आं बे बाथ्राखौ सिगाङाव बुंबाय थादों। नाथाय जोंनि खावसे गोहोआ दिनै सिङाव हाबबाय, सिङाव सोजानाय बायदि जाहैबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आरो बेखौ सोरनिबा खर'जों मावजानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रानो दिनै मावगासिनो दङ। दिनै जाम्बा मावथिफोरखौ लानानै दिनै आरो मोनसे फर्स खालामलायबाय आरो जों गेलेजाबावनोसैलाय। बेनिखायनो आं खावलायदों लोगो नोंथांमोनखौ। दिनैथ' बेहाय गासिबो जों एनडिएफबिनि कलिग्स, लोगोफोर गोजा। जोंनि दुखु खस्थ' मावबोनायखौ जों मिथिखायोसै। जोंनि नांनायाव जेसेबां मानसि, जायफोर जोहोलावफ्रा दिनै सेक्रिफाइस खालामलांबाय, भिक्टिम जालांबाय, भिक्टिमाइज जालांबाय, दिनै बेखौबो जों मिथिखायोसै। जों जि थांनानै दङ, इउनाइटेडलि जों फाइट खालामनांगोन। दहाय जोंहा गाहाय आलासि बिथाङा मोनसे खोथा बुंदों, "United जों we stand, divided we fall." खौसेब्ला जों थांना थागोन, नाथाय गावस्राबा जों गोलैगोन। गथिखे लोरबां जायालासे गोसोखौ दाद लाखिनानै, जाहाथे नोंथांमोनहा, आलासि बिथांमोना जोंखौ जि एडभाइस होदों, जि लामा दिन्थिदों, बेफोरखौ लानानै जाहाथे जों ज' ज' मावलांनायाव, हारिनि थाखाय मावलांनायाव, जाहाथे जेंना जेंसिखौ बोस्रांलांनायाव जों ज' ज' आवगायलांनो हायो, बेखौ आं खावलायनाय थाबाय। जोंहा मावनांगौ बेलेग दङ। रायजो राजानि गेजेराव मिथिहोनांगौ अनेक बाथ्रा दं जोंहा, जों लानांगोन। सावरायदों दैदेनगिरिफ्रा, थिग আছে, आं बेखौ मोजां मोनदों। रायजोनि गेजेराव जों हाबनांसिगोन। डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टल'सो दानाय जादोंना, रायजोनि गेजेराव प्रसार खालामना होनायनि सम फैबाय। मानोना आरोबाव जोंनिखौ मा होनदों, सोखाव आरो रुल दिनै सासन खालामनाय बेबायदि माबाया आरो सोलिगासिनो दं। इलेकसना खाथिसै नालाय, बायदिसिना पलिसि लालायगोन, बायदिसिना लफायगोन, 20 लाख होगोन, 2 लाख, 2 कौटि होगोन, बायदिसिना खोथा बुंनाय। नाथाय जों दिनै मा मोनखो? थांनाय बोसोरब्रैयाव एनडिएफबिया मा मोनखो, नङा होमबा? सोरबा बुंनो हागोन नामा माबाफोर सुबिदा मोनदों होननाय? नोंगौ, मोनदों सोरबा सासे सानैया, नाथाय मेक्सिमामाव दिनै सुबिदाखौ मोनाखै। दिनै जोंनि आलासि दैदेनगिरि बुंथिगिरिफ्रा बुंलांबाय थायो, पिस सोरजों जादों? पिसआ एनडिएफबिजों जादों। नाथाय आङो मोनसे बाथ्राखौ आं एग्जाम्पोल बुंनांगोन। बिएलटिनि बेलायाव हाग्रामा बिथाङा जि सुक्ति खालामदोंमोन, नाथाय गावनि कलिग्सखौबो बिदि लेथेर फेथेर खालामनाय पलिटिक्स गेलेनायखौ आं नुवाखै। आं दिनै बिपिएफनि हाग्रामा जाना खोथाखौ आं बुङाखै, आं एग्जाम्पोलसो होदों आरो। नाथाय जोंनि बेलायाव जोंनि दैदेनगिरिफ्रानो दिनै गावनि मानसिखौ सिनायनो रोङै जाफैबाय। सुक्ति खालामग्रा पावार मोननाय लोगो लोगो एनडिएफबिखौलाय मानो नांबावगौ, बेबायदि खोथा बुंफैबाय। माबोरै बुंनो हाखो? बेबायदि रावखौ बोरै बुंनो हाखो? दिनै बिख्ल'आव नांहैयो बेफोरबायदि बुंनाय रावफ्रा। जों बिदि बुंजानो नाङामोन। दिनै नायनांगौमोन जोंनि भिक्टिमाइज न'खरजों लोगोसे जायफोरनाखि एनडिएफबि फोरनि मावथिफोर दङ, बिथांमोनखौ नायनांगौमोन। आं गेजेर गेजेर बुंदोंमोन, भिक्टिमाइज न'खरफोरनो न' गंसे गंसे राननानै होना होननानै, एसेब्लाबो गोजोनगोन। सोरबाया रान्दि जाना थाबाय, सोरबाया न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय। दिनै हाजार हाजार न' फैदों, बेफोरखौ रानना हो गंफा गंफा, रायजोफोरजों बिराद अनजागौमोन, मोजां मोनजागौमोन। पिनाल्टिफोरखौ ग्रुप ग्रुप रानना हो जोंनि सेंग्राफोरनो, अब्लाबो जथेस्थ' सहाय जाहैगौमोन। नाथाय रावखौबो सिनायलिया, माथोखौनो होला। आंथ' थाङाबो, लोगो हमाबो। सोरबा सोरबा जाय थांनानै बुंजादों, प्रेक्टिकेल बिथांमोना बुं, बिथांमोननि खुगानिफ्राय जों मिथियो आरो बेबायदि बेबहार खालामजायो होननानै। नाथाय बे जोंनि थाखाय एनडिएफबि हिसाबै जोबोद दुखुनांथाव जाहैदों, जोबोद दुखुनांथाव जाहैदों। जेखियानो जाया मानो, आं गोलाव बुंनो सानलिया। जोंहा मावलांनांगौ, मावनांगौ गोबां खामानि दङ। इयुननि समावहाय जों ज' ज'है जिखिनि आद्रा थानाय खामानि, बेखौ जोङो ज'है मावलांलायनांगौ। लोगोसे। जोङो गुबुनफोरनि मदद हेफाजाब लानांगौआ बे टाइम एन्ड सिटुवेसननि सायाव सोनारलांबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै जोबथारनायाव आं नोंथांनिसिम इयुनाव अराय सम जों लोगो मोनलांनानै थागोन आरो ज' ज' खामानिफोरखौ जोङो मावलांबाय थानो हागोन, बेखौ आसा आरो मिजिं थिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।